आं सासे गान्धीयान आरोखि महात्मा गान्धी जिथु नन भाइलेन्स प्रिन्सिपल बेखौ आं बिराद फोथायो। बे फोथायनायजोंनो आङो बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिड खालामबोदों। उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बिदिनो लिड खालामलांदों। भायलेन्सजों टेररिज्मजों खुनु मोनसे समाज बा जातिनि जे जेंगोना बा इस्युसफोर आरोखि खुनुरोखोम बे अनारेबलि पार्मानेन्टलि रिजल्भ खालामजाया बा सोदांजाया। बे 60+ बैसोआव आं जा नुबोदों आं खुनु मिलिटेन्ट अर्गानाइजेसन बा टेररिस्ट अर्गानाइजेसनफोरखौ आं खुनु दिन लाइ होबोआखै, आं खुनु एनकारेजमेन्ट होबोआखै। गोदानै दाजानाय जि बिनि सोमोन्दै आं आनासेबो सिबिं गरसेनि जखौ आं जेबो मिथिया। सोर दादों, सोर थांदों, मानो थांदों आरो दुनिया मिथिगौ सोरबा जुदि मिलिटेन्ट आफाद जुदि दायोब्ला खुनु गार्जेन सोरबा सिभिल ससाइटियाव सोंना थांखाया। बे आंखौ पलिटिकेलि फिजिकेलि भिक्टिमाइज खालामनो थाखाय क्रिमिनेल कनस्पिरेसिजों बुंनाय गभर्नमेन्टआ बुंहोनाय बाथ्रासो होननानै आं सानो आरोखि। बेनि सिगाङाव जे रिसेन्टलि सारेन्डार जानाय मोनसे आफाद दंमोन ना, मा नाममोनलाय बिनि नामा? बे NLF बे आफादखौबो जोंसो दाहोदों। सानसुमा खुंगुरा बिनि थाखाय दायनिगिरि। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सत्येन्द्र ब्रह्म, डक्टर माबा आरोखि पद्मश्री मंगलजित हाज'वारि जों साथामखौ दाय होदोंमोन। बे आफादा दिनै सारेन्डार खालामफैबाय, सिजफायार खालामफैबाय। जों जुदि दाहोदोंमोनबा जों फैहोगौमोन नामा बिसोरखौ? लाइटआव ओंखारहोबोगौमोन जों। बे गासिबो ब्लाडि ननसेन्स स्टेटमेन्ट बि एलिगेसन आरो एस होल बर' जातिनि थाखायनो आरोखि गावजों गाव बांसावलायनायनि गेजेरजों मा क्रिएसन जायो बेथ' सोरजिलु खुनु मोनसेबो खामानि जाया, रनसायलु जेबो खामानि जाया। बेनि उल्थायै जेबो डिस्ट्राक्शननि अनगायै जेबो गैया। आरो जायफ्रा दिनै उइदाउट एनि बेसिस उइदाउट एनि एभिडेन्स फोरमान गैयाजासे बांसावलायबाय थागासिनो दं आरोखि। आंनि नुनायावथ' आं मा बुजियो बे मानसिफ्रा गभर्नमेन्टनिबो सोरबा बर' हारिनि बिराद सुथुर बेबायदि थार्ड फ्रन्ट थार्ड पावार थामथि गोहोनि बाथ' दाउ बायदिसो बिसोर जेरै बुंनो थिनो बर' हारिनि बर' फिसाफोरखौ फोजोबस्रांनायनि राजखान्थियारि खैसानि अनगायै जेबो गुबुन बाथ्रा नङा आरोखि। मानसिया बुंदों आं मैयासो आं मिथिबाय थांनाय सेप्तेम्बर दाननि 20 थारिखआव काजलगावनि एबसु अफिसाव एबसुनि आथिखालनि सकल प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ प्रेस कनफारेन्स खुंदों। बेवहाय बिनि लेङाइ आफादगिरि थाफादों खोरोमदाव औवारि होननाय। बे खोरोमदाव औवारिया गावनि खुगाजों बुंदों जे ULB आफाद दानायाव जोंनि मदद दं बा जोंनि बोसोन जोंनि सुबुरुनजोंसो दादों होनदों। बेनि सिगाङाव जे रिसेन्टलि सारेन्डार जानाय मोनसे आफाद दंमोन ना, मा नाममोनलाय बिनि नामा? बे NLF बे आफादखौबो जोंसो दाहोदों। सानसुमा खुंगुरा बिनि थाखाय दायनिगिरि। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सत्येन्द्र ब्रह्म, डक्टर माबा आरोखि पद्मश्री मंगलजित हाज'वारि जों साथामखौ दाय होदोंमोन। बै बड'लेण्ड टाइगार्सनि स्टुपिड दि ग्रेट इउटुबार मा नाममोन बेनिया धनजित रामसियारि। दिनै मा जाखो? दिनै बे आफादा दिनै सारेन्डार खालामफैबाय, सिजफायार खालामफैबाय। जों जुदि दाहोदोंमोनबा जों फैहोगौमोन नामा बिसोरखौ? लाइटआव ओंखारहोबोगौमोन जों। बे गासिबो ब्लाडि ननसेन्स स्टेटमेन्ट बि एलिगेसन आरो बेनिफ्राय बे जाहैबाय बे राबिस आरोखि। आंनि पार्सनेल जिथु इमेज, आंनि फिल'सफि, आंनि जिथु इडिय'लजि, आंनि ल'काल स्टेन्ड, आंनि जे मरेल, आंनि इमेज, आंनि जे पलिटिकेल मट' बेवहाय हांगार फुननो आलखाथारा फुननो थाखाय नाजानानै बुंनाय बे बाथ्रा बियो। आरो बे जाय खोरोमदाव औवारि जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआवबो खियावबो गैया हासुदैयावबो गैया। येस बिनि बिफाया इन्द्र औवारि जोंनिनो जुनियर आरोखि जोंजों दंफायोमोन बियो। सोंहैदों बे बिफा इन्द्रनाव सानसुमा खुंगुरनि रल कन्ट्रिबिउसन सेक्रिफाइसआ मा दं? बे बड'लेण्ड मुभमेन्टनि ABCD जेबो मिथिया बिसोरो। एबसुनि फिल'सफि, एबसुनि इडिय'लजि, एबसुनि मट', एबसुनि बेकग्राउन्ड जेबो मिथिया बिसोरो।
मिथिया हसिया सोरनिबा बाथ' जानानै दिनै गुगाब सुगाब मैया दाख्लै एबसुनि सकल भाइस प्रेसिडेन्ट जानानै नों आंखौ बिदि बखिनो बुंनो बेहा जेबो मरेल गैया आरोखि आं आपिल खालामो बेबायदि मानसिया जुदि बर' जाथिखौ एबसुनि प्लेटफर्माव थानानै जुदि जाथिखौ सिबिनो ओंखारदोंब्ला रादार हि शुड कुइट भेरि इमिडियेटलि अन मरेल ग्राउन्ड बियो एबसुनिफ्राय थाबैनो ओंखारनांगौ नट अनलि हि बेल' नङा जायफ्रा आथिखालाव स्टुडेन्ट नंला साख्रि बाख्रि मावो बेफार बानिज्य मावो पलिटिकेल पार्टिजों लोब्बा दं बेबायदि मानसिया दिनै एबसुआव थानो समाया गावसोरनो बुजिनानै ओंखारलांनांगौ जायफोर असे फरायसाफोर स्कुल कलेज इउनिभारसिटि फरायो जायफोरनि नामा इउनिभारसिटि कलेज स्कुलनि एनरलमेन्ट रेजिस्टार कार्डआव नाम दं बेबायदि फरायसाफोरखौ लिड खालामहोना लेट देम लिड लेट देम टेक द अपरचुनिटि नोंसोर सोर फालाय आरो नोंसोर जुदि बर' जातिनि इसिबां मोजां साननानै खामानि मावग्रा मानसिमोनब्ला दिनै लेटेस्ट जे थार्ड बड' एकर्ड जाबाय जाय एकर्डनि गेजेरजों बड'लेण्डनि दाबिखौ दिल्लीयाव फानना फैबाय मोनखानाय बिटिसिनि बाउन्डारिखौ दानफ्लेहैजोबनोसै दा नै दाखालिसो आङो बाउन्डारि कमिटिनि चेयारमेनजों रायज्लायहरदों पि बि फार्माजों आं बिथांनाव सोंहरदों नोंथांमोननि रिपर्टआ माब्ला दाखिल जागोन बिथाङा बुंहरदों नैबे सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो हयथ' रिपर्टआ थिग थाक बिसोर खालामगोन आरो अक्ट'बरनि फार्स्ट उइकनि गेजेराव साबमिट खालामगोन मा साबमिट होगोन मा साबमिट होआ बेखौ बिथाङा बुङाखै आरोखि बेवहाय जों मिथिखागौ हाजारसेनि बांसिन 1200 खानसो गामि दानजायोब्ला मा बिटिडि थाबावगोन बे मा सिकिउरिटि थाबावगोन बेयो जेबो थालिया आरोखि दिनै प्रमद बर'आ गावनि बेक्तिगत सार्थखौ सिगाङाव दोननानै बड'लेण्डनि दाबिखौ फानना फैबाय बिटिडिखौ फानना फैबाय बेबायदि अथ' इनकरिजिबल ब्लान्डार जाय ब्लान्डारखौ खुनु पयदे कारेक्सन खालामनो बिराद गोब्राब बेबायदि ब्लान्डार मावग्रा मानसिखौ बोरै बिसोरो भेनगार्ड होबाय थाखो बिसोर मानो सापर्ट होबाय थाखो एबसुनि इडिअलजिखौ बोरै चेन्ज खालामखो बिसोर बोरै ब्लाइन्डलि दानि गभर्नमेन्टखौ सापर्ट होनो हाखो बेखायनो आं आपिल खालामो जे जायफ्रा दिनै एबसु लिडारशिप लानानै दं आरोखि दे शुड आन्डारस्टेन्ड दे शुड रियेलाइज व्हाट इज द रियेलिटि अन द ग्राउन्डआव मा असे घटना जादों बेखौ बिसोर बुजिनाया गाहाम आरोखि खोरोमदाव औवारिया आंनि सायाव जि एलिगेसन लाबोदों बे एलिगेसनखौ बे अन मरेल ग्राउन्ड इमिडियेटलि उइथ्र' खालामनांगौ बेनाव मानसिनि आखु गैया जुनाद आखुनिसो बियो मानसिनि फिसा बायदि बुंनो हाया बिसोर आरो दिपेन बर'आ बुंगासिनो दं दावराव देखायब्लानो नब कुमार सरनेनि एगेन्सि केस होनो थाखाय मानसिफोरनिफ्राय लाख कौटि थाखा जादों आं मिथिगौ बेसेबां दुखु खस्थ'जों गावनि थाखा फैसाजोंनो खरस खालामनानै गुवाहाटी हाइकर्ट सुप्रिम कर्टजों केस होलायदों दिनै आनफर्चुनेटलि जिबायदि जास्टिस होनांगौमोन बे जास्टिसखौ दिनै जों मोनाखै बबे ग्राउन्डआव बुंनो हादों दावराव देखायबा बे रोखोम थाखा खाना जादों जों बुङाखैसो बे प्रमद बर'आ जे एबसुनि खेबथाम गाहाम मोनथाम जे आफादगिरि जाबाय बेयाव एसे हल आबसु आफाद हिसाबै खय हान्ड्रेड खय लाख खय थाउजेन्ड कन्ट्राक्टर एमप्लयि स्कुइडार पियननिफ्राय जागायनानै पार्सेन्टेजै खांनानै जादों खय कौटि जागोन बिनि हिसाबखौथ' जों बिफेराखैना जों बिनांगौ नामा हो बायदिब्ला गोदोनि एबसुफ्रा होदों बिबान सोलायनाय लोगो लोगो हिसाब होनांगौ एकाउन्ट होनांगौ केसियारा मानो होआखै आरो दिनै जे जों खोनागासिनो पाब्लिकनिफ्राय जों एलिगेसन मोनगासिनो दं जेसेबां दानि गोदान गभर्नमेन्टनि स्किम प्रजेक्ट साप्लाइ वार्ड बेफोरनि एगेन्सि मा पार्सेन्टेज दानै एबसुनो लाखियो दा जायनि थाखाय एबसु भार्सास इउपिपिएलजों क्लेश जागासिनो दं मैयासो बिराद दुखुनांथाव घटना जादों पुलिस लालायलायनानै जबरदस्ति टेन्डार सोनो फैदोंमोन अनेक हाखा खुन्दा जादों बेखौबो जों थिनहरनाय नामा दिनै जे 30% 40% प्रमद बर'नि आमोलाव जे बिटिसि गभर्नमेन्टनि थाखा जागासिनो दं बेखौथ' आं बानायनानै बुङाखै रायजोआनो बुंगासिनो दं दिनै गोजाम कन्ट्राक्टरफ्रा लाख कौटि थाखा मोननांगौमोन दाबोनो होआखै मानो मोननाङा बिसोर मोननांगौ बिसोर खामानिखौ एसे मावदोंब्ला आरो मावाखैब्ला बा इनकुवारि खालामो उमुगनि फोलानाय खामानि जायाखै होननानै दिनै करापसन आरोखि
आरो बेवहाय बिटिसिनि इलेक्टेड एमसिएलए इएम इनक्लुडिं द चिफ बेवहाय जेबो खामानि गैला प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ जुदि सार होनोबा प्रमद बर'आ प्रिन्सिपाल सेक्रेटारि लोगो हमनो थाखाय स्लिप हरनांगौल इएमफ्रा मा दंबावो दालाय 16था डिपार्टमेन्टनि मालिकखौ डिसिफोरखौ बानायबाय दिनै डिसिफोरनाव थांनानै डिसि अफिस थांनानै जोंनि पाब्लिकआ बिराद हालाय हाफाय जादों मा जाखो दा खुगाजों बुंदों बियो सोरबा डिसि एसपिया मोजां खामानियाव ट्रान्सफार खालामगोन हायो नों पावार दंना इउ डोन्ट हेभ दैट काइन्ड अफ पावार नोंहा बिदि पावार गैया एसपि डिसिया नोंनि कन्ट्रल गैया गभर्नरा बुंदोंसोमोन जे डिसि एसपिनि सार्भिसखौ पार्शियेलि बिटिसिआव बाहायनो हाथों बाहायना ला होनदोंमोन बेखौ उल्टासो बियो प्रमद बर'आ प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ मा बोसोन होखो डिसिफोरनो 16था डिपार्टमेन्टनि पावारसो हगारना होबाय दा सेक्रेटारि पिअननिफ्राय जागोन आप टु डिस्ट्रिक्ट लेभेलनि अफिसारसिम डिसिनि कन्ट्रलाव एनि टाइम बे ट्रान्सफार खालामनो हायो पस्टिं होनो हायो बा पावारा बहा थाबावो सेस पावार एन्ड फांसन साबजेक्टआबो सेस स्टेटासआबो सेस बाउन्डारिबो सेस जानो थांगासिनो दं बा बिनि सायाव नों खोरोमदाव औवारि वाइ इउ आर किपिं माम नों मानो साइलेन्ट थादों नों डिफेन्डराव नों बोरै सिट थादों नों मानो भेट होआखै नोंसोर जों बेबायदि साननानै एकर्डखौ खालामजानो जों लुबैयाखैमोन जों बुजियामोन बै समाव जों दा मिथिजोब्बाय मानो बुङाखै मानो हमाखै प्रमद बर'खौ हमनांगौ दिनै एनडिएफबिनि जायफोर बिदा फंबाय केडार्सफोर लिडारफोर बिसोर असान्ति जानाया गोजोननो हायैनि दायखौ जोंखौसो होदों जोंहा मानो दायनिगिरि जोंनाव सोंदों बे एनडिएफबिया एकर्ड खालामहैनायाव नों प्रमद बर'आ सोंनाय नों दिपेन बर'आ सोंनाय आंबोथ' बे आन्दलनाव फ्राय बोसोरब्रै बुरा थैदां आं ओंखारफादोंमोन आंखौ लांफादों बिसोर आंखौ बिसास लादों खुनु बर' समाज खुनु बर' सिभिल ससाइटि खुनु गोरों गोरा मानसिनाव सोङाखै बिसोरो without taking the Bodo intellectuals, Bodo civil society, Bodo society as whole into confidence, without consulting them prior to the signing of that bloody accord. थांनानै बिसोर फानना फैदों एकर्ड खालामना फैदों मानो बिदि जाखो सोर केस होदों जों दासिमबो मिथिया रावबो मानसिया दिनैसिम केस होआखै रावबो मानसिया बुङाखै जे फासनै दैमानि सानजाहा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट सनितपुर डिस्ट्रिक्ट लखिमपुर डिस्ट्रिक्ट धेमाजि डिस्ट्रिक्ट सदिया डिस्ट्रिक्टनि बबेबा गामि बबेबा ओनसोला जुदि हाबजाथाव दङब्ला बेखौ हाबनांनो बादा होआखै जोंनि आफाद अल इन्डिया बड'फिल्ड नेशनेल लिग फर बड'लेण्ड स्टेटहुड बेजों लोगोसे गोबां आफादफोर जेसेबां मेम'रेन्डाम हैदों एप्लिकेसन हैदों बाउन्डारिखौ दाननो मोना रादार मर एरिया शुड बि इनक्लुडेड होननानै जोंनि आफादनिफ्राय जों होदों संकष्ट सदियासिम सोनांगौ होनना बुंदों जों दिनै जों मोनसे कुइसन सोंनो हायो जोंखौसो बिदि रोखोम दाय होबाय नों दिपेन बर'आ बिं दि प्रेसिडेन्ट अफ आबसु बबे एरियासिम बड'लेण्डआव सोनांगौ होननानै मामला मेम'रेन्डाम हैया हैदोंब्ला बे मेम'रेन्डाम कपिखौ इउ मेक इट पाब्लिक जों मानो मिथिनो मोना लेट आस नो व्हाट काइन्ड अफ मेम'रेन्डाम एप्लिकेशन इउ हेभ साबमिटेड बेबायदि बाउन्डारि कमिसन चेयारमेन नबडि नोस रावबो मिथिया नोंसोर हैखायाखै दिनै मालायखौ मानो दाय हैनो नागिरदों आरो गावस्रा डिफेन्ड होनो हायैनि मा खालामदों दाख्लैसो बिश्वनाथ जिल्ला डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट आरो कयेकटा आफादनि मानसिखौ थिननानै दावराव देख्रेबनि एगेन्सै जोंनि एगेन्सै प्रेस मिट खालामनानै बुंहोदों जे माखासे मानसिनि थाखायनो सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्ला लखिमपुर जिल्ला धेमाजि जिल्लानि बर' गामिया हाबला होनना बुंदों एकर्डआव मा होनदों 2020नि 25 तारिख 25 जानुवारियाव दिनैनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व मा बुंदों प्रेस मिटआव बुंदों बियो दा बावैनो बर'फोरजों गोदान मोनसे सुक्ति जासिगोन बे गोदान बर' गोरोबथायानि गेजेरजों ना बड'लेण्ड रायजो जागोन ना इउनियन टेरिटरि जागोन जेबो जाया आरो अबिभक्त आन्दिबोदा सनितपुर जिल्लानि गंसेबो दरसेबो मोनसेबो गामि हाबा होनना बुंदों बियो बेनि साननैनि उनाव 27 जानुवारियाव एकर्ड खालामखांनाय लोगो लोगो सहि लाखांनाय लोगो लोगो दिल्लीयाव प्रेस मिट खुंनानै बे बुंदों আজি এনেকুৱা এটা ভাল নতুন চুক্তি হ'ল এই চুক্তিৰ দ্বাৰা
বড়োলেণ্ড ৰাজ্য নহ'ল অসমৰ দ্বিখণ্ডিত হৈ থাকিল অসমৰ ভৌগোলিক মানচিত্ৰ অখণ্ডিতভাৱে ৰক্ষা পৰিল আৰু যিসকল অনাবৰ সংগঠন আছে তেওঁলোকে ফূৰ্তিত খুচিত আজি উৎসৱ পালন কৰিব লাগে फुरथियाव रंजानांगौ बम गावनायखौ सानबावदों आरो बे गोदान शक्तिनि गेजेरजों अबिभक्त आन्ध्र सनितपुर जिल्लानि दरसेबो गामि हाबा ओंखारदों बिनि उनाव बिटिसि इलेक्सन थांबाय एसेम्बलि इलेक्सन थांबाय बे इलेक्सन खेबनैयाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मा बुङा बाउण्डारिनि सोमोन्दै बिसोरनि खोमा बेंगा जाबाय नामा दिपन बर'मोननि खोमा बेंगा जाबाय नामा बिसोरनि मेगना खाना जाबाय नामा बिसोर खोनायाखै नुवाखै मा बुंदों दाबो बुंगासिनो दङ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आरो एकर्डआव मा लिरदों एकर्डनि MOSनि क्लज नम्बर 3 साब क्लज 1नि रमान मा लिरदों inclusion of villages contiguous to BTD and having majority tribal population as demanded by Bodo organization. फार्स्टै दैमानि सानजाहा गामि एरिया बारायनांगौ होननाय खोथाबाव लिरनाय जायाखै इनक्लुजनावबो होनदोंब्लाबो मा होनदों जि रेभिनिउ भिलेजाव ट्राइबेल पपुलेशन मेजरिटी BTDनि बाउण्डारिजों नांजाबखानाय बेबायदि गामियासो हाबदों मेलेम जुदि दंमोनब्ला बिसोरनाव लिरहोनांगौमोन जे बिथिं संकरसेन सदियासिमनि गेजेराव जि गामि ओनसोला हाबनो हाथावथाव बेखौ सोनाय जागोन बे इस्टार्न बाउण्डारि लिमिटनि बहाय इन्डेक्स गैया बेयाव खुनु खुन्थिया गैया पिलार गैया गोदो जोंनिया BSC एकर्डआव जों मा लिरा बिथिं संकरसेन फार्स्ट रिभार बे दैमा बारनायनि गेजेराव हाजो हाला दैमा दैसा गामि हाग्रा बंग्रा जा दं बे हाबनांगौ एकर्डजोंनो हाबदोंमोनबो बिसोरनाव मेलेम गैयैखाय थगायजानायखाय बे ब्लान्डार दिनै जादों आरोखि दिनै मालायखौ बोरै जाहैनो नागिरदों बिसोर ग्रेट ब्लान्डार मिस्टेक बेयो हिमालयान ब्लान्डारनिख्रुइ देरसिन ब्लान्डार जाय रन्जन दैमारि NDPनि फाउन्डार प्रेसिडेन्ट चेयारमेन बे मानसिखौ इन्टारिम बेलआव साननैसोनि थाखाय लांबाय सहिया लाखांबाय जबरदस्ति बिसोरना नायनोनो मोनाखै जादों ड्राफ्टखौ उनाव सहिया होना फैखांबाय सम्भब फेब्रुवारिनि 27 तारिख ना 25 तारिखआव बेखौ आरो ग्रोब जेलावसो सफैबाय माबोरै जाखो बे फि कर्टब्ला रियेलि बे थामथि कर्टआ फिस एकर्डनि सिगनेटारि माबोरै दासिम जेलाव थाखो बियो आरो बे मानसिखौ जेराव गभर्नमेन्ट अफ इन्डियाया गावसिनि इन्टेलिजेन्स एजेन्सिनि माखासे माबाजों आरोखि अर्गानाइजेसनजों आइदार बाय NIA अर CBI जों स्पेसियेल कर्ट बसायनानै फार्स्ट ट्रेक ट्रायेलाव जाजमेन्ट होबाय एक्युज खालामबाय हल लाइफ बेखौ सेन्टेन्स होबाय आरो बे हल लाइफ सेन्टेन्स होजानाय मानसिखौ लांनानै बोरैहाय बे फिस एकर्डआव बोरै सहि होनो हानांगौ हाखो बिसोर इट इज इललिगेल इट इज नट एप्रप्रिएट जेल जाखानाय मानसिखौ सहि हैबाय आरो जेलाव थ्रोबजोब्बाय दा जों कुइसन खालामो गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ गभर्नमेन्ट अफ आसामखौ प्रमद बर'मोनखौ उर्खाव गोरा ब्रह्ममोनखौ बे गबिन्द बसुमतारीमोनखौ सहि होखांनायनि उनाव जायनोखि मानसिया जेलाव जोबजाफिनबाय बे मा क्रिमिनेल वार क्रिमिनेल हिसाबै बे ब्रेन्डेड जादोंमोन नामा so far as our knowledge our experience observation is concerned he has not yet been branded as the war criminal the war criminal हिसाबै बेखौ जुदि थान खालामाखैब्ला ब्रेन्ड खालामाखैब्ला बेखौ बोरै जोबनानै दोनखो दिनै सेन्ट्रेल जेलाव मानो दोनाखै बेखौ दिनै हगारफ्लादों देखायफ्लादों आरो लासिं सिं रोखोमै जोंनि बड'लेण्डनि काजोल गामियाव थानाय बड'लेण्ड मोनसे गेस्ट हाउसआव बेयाव स्पेसियेल जेल बानायनानै बाव दोनफैनो नागिरदों मानो दोनफैनो नागिरदों बेहाय बर' जातिखौ असनमान खालामनाय बर' जातिनि साइक'लजिखौ मरेलाव गोसोआव मेलेमाव एकदम ट्रमेटाइज खालामनाय आरोखि सिगिग्लुंनाय आरोखि नोंथांमोनखौ बेथ' ब्लाडि ननसेन्स बे स्टेटमेन्ट बियो गोदान आफादनि मेम्बार नंगौना नङा जों मिथिया थैबाय गावथारबाय बेखौ अन्याय भाबै फेक एनकाउन्टाराव इउनाइटेड गावजों थांदों सासे बर' फिसाबो जायनोखि मानसिया मटर साइकेल एक्सिडेन्टसो जादोंमोन पुलिसा हमना लांबाय
बिसोरनि एगेन्स्टै केस इम्पज खालामबाय केस रेजिस्टार खालामबाय सोरबा आउट पस्टआ थानाय आरोखि बिनि उनाव पुलिसा बोरै लांनानै बे सानैखौ गावथारहैनो हागोन माबोरै बे फेक एनकाउन्टार नङा दिनै दाखालि 20 तारिखआव जे प्रेस कनफारेन्स खुंदों काजलगामियाव दानि एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गावनि खुगाजोंनो बुंदों इट वाज नट रियेल एनकाउन्टार इट वाज फेक एनकाउन्टार बे दिपेन बर' बुंनायाबा दाय गैया आरोखि जों बुंनायाबा दाय दं आरोखि फेक एनकाउन्टार गावथारजादों होनना बुंनाय लोगो लोगो सानसुमैखौनो दायनिगिरि बे गोदान आफादखौ जोनोम जाहोनायाव मा ब्लाडि स्टेटमेन्ट बियो हपलेस रिग्रेट लाजिया बिसोर मा बर' फिसानि गोरबोआव उजिदों बिसोरो बर' बिमानि गोरबोआव उजिनाय बर' बिफानि औरसनिफ्राय उजिनाय असे बर' फिसा नेरसोननि बर' फिसा बिदि बुंनो हामा दे बिदि बुंनो हाया दिनैनि दिनाव बेबायदि ब्लाडि स्टेटमेन्ट बियो बिदिब्ला बै समाव एस ए हल मोनब्रै एनडिपि फेक्सननि गेजेराव जेसेबां मानसि थैदों एनडिपिनि मोनब्रै फेक्सननि कअर्डिनेसननि चेयारमेन धीरेन बर'आ आंनो मोनसे लिस्ट होदों एनडिपि ग्रुपनिफ्राय टटेल थैनाया गासै 4024 ना 34 मानसि बे 4000 मानसिया मा पुलिसा मिलिटारिया टेररिस्ट होननानै फलनायखाय गावथारजादों नामा बिसोरलाय हा जास्टिफाइ खालामबाय दा बियो गावसिनि मानसि गावथारजानाया असे दायाव गोग्लैनायखायसो गावथारजादों बिदि बुंनो नागिरदों नामा बेलाय स्टुपिड ग्रेट इट इज ए ननसेन्स ब्लाडि ननसेन्स स्टेटमेन्ट बे गभर्नमेन्टनि बाथौ बायदिसो खोथा बुंदों नट अनलि हि प्रमद बर' होन बि होन सोरबा दिपेन बर' होन खोरोमदाव होन गभर्नमेन्टनि बाथौ दाउ बायदि बिसोर राव रायो दा आंहा बिश्वास दं दिनैनि सिटुएसनाव खुनु बर' फिसा खुनु बर' आइ आफा बिदा फंबाया बिसोरनि बे रोखोम गभर्नमेन्टनि बाथौ जानानै राव रायलायनायाव फोथाया कनभिन्स जाया आरोखि